एबारनिफ्राय फैसा हरग्रोनाङा बुस्थुआ नोंनाव सहैबासो फैसाखौ हरनांगौ बिदि जाबाय अनलाइन डेलिभारि टाइप बर'फ्राबो दा फुजा स्पेसियेल अफार फैगासिनो नैबेफोर दख'नाखौ एक्सुवेलि क'क्राझारजों बुहुत लिमिटेड दै मोनानो होनजायो लिमिटेड जाय जायनो नांगौ खुलिनानै देखायगोन र' आरो गोदान डिजाइन फैनाय नै लाइन देखायनो थांगासिनो दं आङो आब' सनानाव एबारनिफ्राय मा केस अन डेलिभारिबो जासै औ केस अन डेलिभारिबो जायो केस अन डेलिभारि दा नोंथांमोना खोनाबाय आंथ' इमारजेन्सियावसो दंमोन एक्सुवेलि ओरैहाय भैरबकुन्द'आव मोनसे प्रग्राम गाबबाय बिनि उनावहाय डियार नाब्ला सारखौ नायगोन गाबोनसो जासिगोन दा बिनिनो सिगां आब' सनाया माखासे फुजा स्पेसियेल अफार गोदान दख'ना हाबनाय देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो केस अन डेलिभारिबो जासिनो दानिया नायनानै ला बेखेव देखायगोन आङो नोंथांमोना नायनो हागोन गोबां दख'ना नै माबायदि नांगौ देखायजोबगोन बे मा दख'ना मासराइसनि ना गोदान सफैनाय नै नायदो नोंथांमोना आगरखौ नाय मोनगोन आरोना सोंहर वाट्सएपआव फैबानो जाबाय वाट्सएप नाम्बारा नै आं होखाबाय दे नै फुजा स्पेसियेल अफार बहुत मोजां जाबाय केस अन डेलिभारियावबो जासै दाना औ नै लांफैनो हागोन जाय नांगौ दिनै गोदान हाबदों माने दख'नाया दे देखाय नाय नोंथांमोना बे जास्ट हाबगोदानसो दै गोदान दख'ना बियो माने गोदान फैनाय दख'ना बहुत दखानिनावनो गैया बियो दायो खायफानाव थानो हागौ बे फास्रा जोमग्राबो दंफाखायो ओमफ्राय प्लास नै आब'आ बेखेबावनाया एदो बेरजोबो नै नुबाय ओरैबायदि डिजाइन मोजां एकदम मथथे जेरावबो गैथ'आ होनजायो दा दसे बियो गोदानसो फैदों आरो आंनि दखानावहाय गोदान हाबदों गांसेल' आपेल कालारनो एकदम लिमिटेड होनबाथ' गांसेल'नो आपेल कालारा नांगौ थाब बुकिं खालामहर फुजानि गोदान डिजाइन दख'ना बे आपेल कालार बारा दाम नङा खमावनो वाव नै नायदो गाहायनिफ्राय माबायदि नुयो नै सिदा खालामोब्ला फिदिं बें आपेल कालार नैबे गुफुरावहाय नैबे गाब गादेरनाय नायनो हागोन नोंथांमोना बेबो केस अन डेलिभारि दाना सिगांथ' पेमेन्ट खालामग्रोनानैसो मोनहैयोमोन जायनो नांगौ बिहरदोसो फुजानि स्पेसियेल अफार बिनि फास्राखौबो नायनो हागोन नै डिजाइन गासैबो जिखुनु दख'नाखौनो मोनगोन आब'नाव लफायानो होन बिबारानो होन बेफोरो दानिया नैबे मुगा कालार नुबाय दा बेयो बिनि फास्राखौ नायनो हागोन नै जोमग्राया नै बे जोमग्रा वाव लाइट होफायोबा नै स्रांसिन नुबावो बे जोमग्रा बेबो मास्राइसानो गोमो नै पसन्द जादोंब्ला बिहरनो हासिगोन फुजा स्पेसियेल बयफ्रेन्डफोरनाव देख'दोलाय सोरबा लांफैबानो जाबाय केस अन डेलिभारि लांफैदो गोजानफोरना एड्रेसखौ मोजां हरबानो सहैबाय आजिखालि फोर गोबां गाबनि दं नै ना बेखौ नायबावनो नोंथांमोना नैबेखौ बेखौलाय बेखौ देखायखांबाय देखायबाय आदसा पेरट कालार नायनो हागोन नोंथांमोना पेरट कालार नै बियो गेजेराव डिजाइन दङ नाय नैबे कालार गैया दे बियो लिमिटेड कालारा आदसा आरो बिनि सरनि डिजाइनखौ नाय नै जोमग्रा फास्रा नै बिराद मोजां आर'नाइ रेगे रेगां नै बिराद डिजाइन होखाबाय सरनियाव बिराद मोजां एबारनि फुजानि मास्राइस दख'नाया बिराद मोजां औ नै रुगुङावबो नाय बेबायदि गांसे देखायबावनो नागिरदों नै आब'आ नैबे मास्राइसनि बेबो मास्राइस जायनो नांगौ मास्राइसनि आगरा बिदि आरोना बेयो ओमफ्राय नैबे जोमग्रा थादेरबाय जोमग्रा बिराद मोजांखा नालाय जोमग्रानि आगरा बेरदोंना बिराद मोजां डिजाइन होदों मास्राइसनि दै गाननो गुसु जागोन मोजांनो गाननो हातखौथ' बेसे गानबावनो मास्राइसखौबो गानदो औ दामा सोंहरनानै लादो दै दामा मानो होनब्ला दामखौहाय औ बेलेगाबो एसे बोरैबा मोनोना खायफा खम बारा फानो बेबायदि नैबे कालारखौबो मोनगोन मोजांखा बेयो एकदम
आगरा बोरै सिम्पोल नुगोन आरो बेफोरखौ गानग्राफोरखौ मोजां आगरा नायलाय आगरखौ औ जि साइजखा रुगुंफ्रा नै अल बडि मिना सोजोबनाय वाइट मिना सोजोबनाय नै अल बडिखा नायनो हागोन नै बिराद मोजां नुखादों जाय जाना नांगौ थाब थाब बुकिं खालामहरबानो जाबाय एसे लिमिटेड फैदों हो दख'नाया एभेलेबेल गैथ'आ दा दसे बेथ' बिराद सोलिखायो जेरावबो सोलिखायो बे बुहुत मोजां नै सोरनिखौबो नायनो हागोन बिराद मोजां नुखायो नै नायदो जाय नांगौ लांफैबानो जाबाय दे रावबो नायनो हागोन किरण कालाराव नै बिराद मोजां नै वाव आरो गाबोन सम मोनोबा आङो बिबार दख'नाबो माबाबावगोन खिथाबावगोन दे नोंसोरनो बिबार दख'ना आब'नि पेजखौ फल' खालामनानै ला बिबार दख'नाबो माबाबानो जाबाय गाबोन गोदान एमएस बसुमतारी फेशन बे गेस मासराइसो दख'नाया गिलिर आरो बे हेभि आरो दख'नाया एकदम बिराद मोजां थान्दा आरो दख'नाया बेफोर कालारा बेफोरखौ मोनगोन आरो माबायदि नांगौ मोनबाय थागोन नै कालारा बेखौ नायबानो जाबाय रुगुंखौ नायबानो जाबाय माबायदि फिनिशिं खालामदों बेयाव फुरलाला फैदों खिन्थु भिडिअआव लाइट होदोंना बेना सुरनिया जि मोजां होखादों नै अरेन्जनिबो दं नै कालाराथ' बुहुत एभेलेबेल दङ एकदम कालार थांखाया थोबसेबो बिराद मोजांखा नै एखेयानो जागोन बेजों बेफोरबायदि नै फास्राखौ नायबानो जाबाय निलानि मोनगोन आरो नै बिथिं रेड कालार दङ नै बे रेड पिंकबो फैगोन बेफोर आरो दंबावो गोबां दङ ल' बेसेननिबो क्वालिटि लायै क्वालिटि नोंथांमोना मोननो हागोन बेफोरबायदि जायनो नांगौ अर्डार खालामदो एबारनिफ्राय नै कालारफोरखौ नायनानै ला मोजां दङ पाटनिबो दङ नै गोबां नै ग्रिन नै बेफोरखौ मोनबावगोन नै ग्रिनखौ नायलाय ग्रिनखौ आच्छा नै ग्रिना बिराद मोजां नुदों ग्रिना सुरनिया डिजाइन गैया हा गेजेरल' दट आगर दं आरो नै बिदि आच्छा बेफोरबायदि आरो बेबो मासराइस नै बिराद मोजां बेबो सोलिबाय थादों बियो सोलिबाय थाखादों एसे सिगाङावनो बांद्राय गोदान डिजाइन नङा बियो माने दैज्लांनिफ्रायनो सोलिखानायसो आरो बियो सुरनिया बेना बिदि जागोन आरो बिबार ब्रेन्डनि बायदि थ' नोंथांमोना नुखाबाय मादैमोन सोमोन्दोआव गोलैनाय आयंमोन बा आबैमोन रोङाब्लाबो फिसाफोर गथ'फोर दङब्ला एबारनिफ्राय फैसा हरग्रोनाङा बुस्थुआ नोंनाव सहैबासो फैसाखौ हरनांगौ बिदि जाबाय अनलाइन डेलिभारि टाइप बर'फ्राबो दा रोंहांदोंसै मोजां जाबाय थ' बेखायनो कन्टेक्टआवहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै जेरावखि थाया अल अभार द इण्डिया कन्टेक्ट खालामनानै वाट्सएपआव सोंहरलायनानै बिहरनो हासिगोन आरो ना गोबाङा सिगां सोङोमोन केस अन डेलिभारि जागोन ना जाया होफैखांनानै फैसा हरनाय जेरै फ्लिपकार्ट एमाजनफोरबायदि दा बेफोरबायदि जासै सुबिदाया मोजाङानो जाबाय आं सानो माने आब' सनाया नै बेखौ मोजां खामानि मावबोबाय बे केस अन डेलिभारियाव जाय दा लिंक लादोंब्ला थ' मोजां बिहरनानै लादो गासैबो बेखिनियानो हाखु दाखु मोनाथारबायना लाभ इउ अल लांबावदो आंहा बिबार दख'ना सम मोनोबा नुबावगोननो गावनि पेजआवबो नायदो साफाय होयोदां एमएस बसुमतारी फेशन स्ट'र